खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 नभेम्बर शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआव गोथार साननाय फैगोन, फुजाफोर हैनो मोननानै गोसोखौ सान्थि मोनगोन। वृष राशि। दिनै नोंथाङा रां मुलाम्फा जागोन, बेफार फालांगिफोर मावोब्ला मोजां सान। मिथुन राशि। मोजां सोलोंथाइ लानो साननायाव नखरनि सुबुङा हेंथा होगोन, थांखिनि लामायाव सौहैनो गोब्राब जागोन। कर्क राशि। गावनि अहंखारावनो नखराव गिदिर जेंना सोमजिनो हागौ, बिमाया गोजोन गैयै जागोन। सिंह राशि। नोंथांनो मददनि गोनांथि जानो हागौ, एसे थाल लानानै सोलिनाया मोजां। कन्या राशि। गोबां रां बाहायनो गोनां जानो हागौ, नांगौ मुवा बेसादफोरा जोबनाय नङा। तुला राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामना थानाय सिमाङा जाफुंगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि। थाल लाना हाबा मावनाया गाहाम जागोन, मुवा हानि जानो हागौ। धनु राशि। धोन दौलत आरजिना लानो हागोन, गोजौ फारसे दावगालांगोन। मकर राशि। हरखाबै गिदिर बिबान मोननो हागौ, मान सन्मान आरजिना लानो हागोन। कुम्भ राशि। नोंथांनि साननाया फैमाल थांनो हागौ, गोसोआ बायग्लिगोन। मीन राशि। गोरोन्थि हाबा मावना गोसोआव गिखांबाय थागोन, उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार। सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धामाका अफार। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 30 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों। लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेशेल रेट बानायनाय जादों। नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।